खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाइगो श्री बसुमतारी नैजिगुनां समाज सिबियारि बिथांमोना दिनै सुक्लाय सारफां समष्टि लेभेलनि जोबथा खेला फाइनाल खेलाया दिनै जोबनानै थांबाय आरो दिनै फाइनाल खेलाया बड'लेण्ड सिएम क्लाब आरो 1-0 गिबि खेब माने बे बड'लेण्ड सिएम क्लाब खेलाया जादों आरो आंनि समष्टियाव दिनै जोबथा खेलामोन गिबियाव भिसिडिसि वाइसआव खेला जादोंमोन आरो 8टा भिसिडिसि दा 8टा भिसिडिसिनिफ्राय मोनसे टीम सिलेक्शन जानानै फैदों आरो दा सुक्लाय सारफां समष्टि लेभेलाव सानथामनि खेला जादोंमोन दिनै आरो सानथामनि गेजेराव दिनै जोबथा खेला दिनै फाइनाल खेला आरो नावकाटा भिसिडिसि आरो कादरबारि भिसिडिसिनि गेजेराव जादोंमोन आरो बे खेलायाव नावकाटा भिसिडिसिया देरहानो हादों दा दिनैहाय आङो गोजोनदों जे खेल जगतनि थाखाय बल खेलाखौ जोलुर गेलेनानै मोजां मोनग्रा फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोनसे गोजोनथावना बे बाथ्रा दा जोंनि गेजेराव गोबां माने गामि लेभेलावबो जे गोबां जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा आरो जोलुर गेलेनो गोरों सेंग्राफोर दङ फरायसुलाफोर दङ दा बिसोरखौ जोङो सोर मोजांमोन गेलेयो बेखौ जों मिथियामोन आरो जों बे खेलानि गेजेरजों जों बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बड'लेण्ड सिएम क्लाब 1-0 बे हाबाफारिनि गेजेरजों जों भिसिडिसि लेभेलनिफ्राय जोङो सिलेक्शन खालामनानै काउन्सिल लेभेलाव जों मोनसे खेला जागोन जोंना माने गिबियाव दा भिसिडिसि सेकेन्डआव जाबाय माने दा जोंनि समष्टि लेभेल आरो बिनि उनाव जिल्लायाव जागोन दा समष्टि लेभेलनिफ्राय मोनसे टीम जिल्लायाव गेलेगोन आरो जिल्लानिफ्राय काउन्सिल लेभेलाव गेलेगोन दा आं आसा खालामदों जोंनि सुक्लाय सेरफांनि मोनसे टीम जयैनो जों मोनसे टीम मोजाङै बानायनानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव आंनि समष्टिनिफ्राय गेलेनो थाखाय मोनसे टीम बानायगोन आरो बे टीमा जाहाथे डिस्ट्रिक्ट लेभेलावबो मोजाङै खेलाखौ देखायनानै जाहाथे जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोजां खालामनानै जाहाथे काउन्सिल लेभेलाव गेलेनायाव मोनसे सुबिदा मोनो आं बेखौ आसा खालामदों आरो इसोरनि सेराव आर'ज बिदों दा साबायखर होनांगोन आरो बेबादिनो जोंनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव गोबां बिदिनो जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा स्कप मोनाखैमोन दा जोंबो मिथियामोन बबे डिस्ट्रिक्टआव बबे समष्टियाव साब्रैसो मोजां जोलुर गेलेनो गोरों मानसि बा सेंग्राफोर दङ दा बेखौ एबार मिथिनो हासिगोन बे मोनसे स्कप मोनसिगोन जोलुर गेलेग्रा फंबायमोनाबो जाहाथे गावनि मोनसे प्रतिभा गावनि रोंगौथिखौ देखायनो हानाय मोनसे स्कप बिटिआर ओनसोलनि जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोनसे मोजां स्कप बिटिआर प्रधान प्रमद बर' सारआ होदों बेनिखायनो आङो गासैबो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जानानै आरो जोलुर गेलेनो मोजां मोनग्रा फंबाय बिनानावनि जानानै बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों जोलुर गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गावनि देहाखौबो सुस्थ' लाखिनो हायो आरो मोनसे प्रमान होनो सानदों जोंनि बेवहाय जोलुर गेलेनानै दिनै हिन्जावफोरनि मोनसे टीम दंमोन फ्राय माने बे मोजां जाय जोलुर गेलेनानै गोरों हिन्जावफोरा दा बिसोरो माने साख्रिबो मोनबाय दा जोलुर गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउबो खुंनो हायो आरो आं आसा खालामदों बिटिआरनि जा श्री प्रमद बर' साराबो जेरै बिनि गेजेराव जेरै बिटिआर ओनसोलनि गेजेराव खैजन माने मोजां माने जोंनि जोलुर गेलेनो मोजां मोनो गोरों दा बिसोरखौ सायख'नानै आरो मोनसे सिमां लादों जे बिटिसिनिफ्राय माने गुबुनाव गेलेहोनानै जाहाथे बिटिसिनि बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसे नाम खालामनाय आरो बिनि गेजेरजों जिउखौबो खुंलांनो हानाय बेबस्था होनायनि मोनसे सिमां लादों बे सिमाङा मोजां सिमां आरो बेखौ बयबो सापर्ट खालामदों आंबो बेखौ मोजां मोनदों सुक्लाय सेरफां समष्टि हिसाबै जों दिनै जोंनि जि जोबथा बादायलायनाय खेला फाइनाल खेलाखौ जों खुंफुंबाय आरो बे जोबथा बादायलायनायाव जोंहा माने नावकाटा भिसिडिसि आरो खातरबारि भिसिडिसिया माने जायगा मोनदोंमोन आरो बे बादायलायनाया दिनै जोबनायनि गेजेराव जोंनि जि समष्टि लेभेलाव खेला होनाय जि हाबाफारि बेयो जोबनानै थाङो जों सानथामनि हाबाफारिजों बे खेलाखौ खुंफुंदोंमोन आरो जोंहा 9टा भिसिडिसि दं जोंनि समष्टियाव दा बे 9टा भिसिडिसिनिफ्राय माने जोंनि गासैबो टीमा जोंनि बे खेलायाव बाहागो लादोंमोन गेलेनायाव दा बे गेलेनाय बाहागो लानायनि गेजेरजों गोबां जोंनि गामि ओनसोलनि माने गेलेनो मोजां मोनग्रा बा गोदानै फुटबल गेलेनो आवगायबोनाय गथ'फोर सेंग्राफोरा बे माने गेलेनायनि गेजेरजों माने खाबु मोनदों आरो आं साबायखर जासिदों जोंनि माने बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि जि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय जि बड'लेण्ड सिएम काप माने 1-0
2025 बेखौ जों माने दिनै गिबि खेबनि थाखाय जों बिथांनि नाजानाया फाथिनो मोनदों आरो बे खेलाया माने फैगौ माने बोसोरफोरावबो जागोन माने बे खेलाया जाबाय थागोन आरो जोंनि गेजेराव गोबां माने गेलेनो मोजां मोननाय माने सेंग्राफोरा बे माने खेलायाव बाहागो लाबाय थानो मोनगोन आरो बै खेलाया जोंहा दिनै जों फाथिनानै जोबोद गोजोनदों मानोना गोबां माने मोजां गेलेग्रा माने गथ'फोरा बा सेंग्राफोरा जोंनि गेजेराव फैनानै माने गेलेफैदों आरो जों माने गावखौनो गोजोननाय मोनदों आरो जों दिनै मोनसे टीम जों बानायनो खाबु मोनदों आरो जाय टीमा जों सुक्लाय सेरफां माने समस्तिनिफ्राय माने तामुलपुर डिस्ट्रिक्ट जितु डिस्ट्रिक्ट लेभेलाव जागोन बेयाव जों माने गेलेनो थाखाय जों मोनसे टीम माने रेडि खालामबाय थियारि खालामबाय दा बे टीमा जोंहा माने तारिखखौ होआखैब्लाबो जों बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जों माने जों सुक्लाय सेरफांनिफ्राय मोनसे टीम गेलेनो थांगोन दा बेखिनियानो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन